जोङो हाबायाव सफैबाय देलायखांबाय नै बिबारा बिबार थुदों ओमफ्राय बेखौबो बिदि गाहायावसो दोनबावो डेक'रेसन Hai logofer. Labra. Oma beda. Microphone naंगौमोनलै. नै जाबाय इउटिउबारा. नों दालिखौ जायासै? अमा ना दाउ बे? अमा. सापर होदो. सापर जायो. जाजायोमोन. ओइ जाग्रोखानोसै नामा सुंकर? हिनजाव गोदान हौवा गोदानखौ दायो उनाव देखायसै दसे थानानै ना? ओइ सुंकर जाग्रोखानोसै. चिल्ड्रेन स्टेच्यु. Oरै जायो बे फुननानै ओरैसो लाखासै मानसिखौ मैया ब्लक खालामगासिनो मा होननो गोसो होनदो दे रायजोफोर नोंथांमोना साफा साफा बे हाबायाव फैनानै फैसाबो होफैनांगोन ओंखाम मोनजागोन आरो ओंखामखौ बुरजा जायोबा फैसाखौ बुरजा होनांगोन एसेनोसै खुलुमबाय आखाइ बाहाया खुलुमजोबदो बेखौनो बासिनानै लाबोदों खुलुमबाय जोङो दा ओंखाम जानायाव नायनो नागिरगासिनो ओंखाम ओंख्रिया माबायदि हाबायाव ओंखाम ओंख्रियानो थावा हालदै गैया पाटिलि मोनाबाय लाल साहा आलासिफ्रा फैगासिनो मोनाबाय नै साहाया लुगासिनो जारौमोनहा सिख्लामोनहा दङ मा थांखो दे बे आंखौबो नायलाय मैला जाबाय ओरै गिदिंनो दिनैनि भिडिअआ जोब्बाय दिनै जोबथ'बाय जोंबो उन्दुनो ओंखारबाय मेंबाय खामानि मावनानै दख'ना होथेजोबनाय ओंखाम जाखांबाय जों दा ओंखाम ओइ आइमोन
So लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामदो हाबाया जोब्बाय दा जोङो न'आव थांसिगोन